हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ एनादर भिडियो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडियो बरायहरनाय जाहैबाय स' दिनै 31 मार्च 2023 थामहिनबा दिनैनि बे 31 मार्चआव जोंनिनो बर'नि बिफा फादार अफ बड' उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जोनोम जादोंमोन। स' बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैथों बेनि थाखाय आं फार्स्टआवनो आर'ज गाबबाय आरो लोगोसे दिनैनि जि फरायसा सान बे फरायसा सानखौ गासैबो जोंनि आसामावनो फालिबाय दिनैनिफ्राय आरो नोंथांमोनाबो फालिबाय बा मोजाङै मोजां बारहोहरगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। स' बिथांमोन बायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव नैथि सुबुं रावबो ओंखारनाय नंला नामा? आं दिनै बे टपिकखौ लाबोआखै, आं जास्ट ओरैनो बुंफादों। दिनैनि मेन टपिकआ जागोन गोसो होथाबनाय। एक्चुअली जों बुंनो थाङोब्ला गोसो होथाबनाया मा? मानो जों गोसो होथाबनो नांगौ आरो गोसो होथाबनाय माखौ बुङो? गोसो होथाबनायखौ जोंनो मानि थाखाय गोनांथि जायो? जों स्टुडेन्टस लाइफआव जों मानो गोसो होथाबनो नांगौ? स' जों जेब्ला माखासे जायखिजाया मोनसे खामानिखौ मावफुंनो जोंनि बा नोंनि गोसोखौ आबुङै बै खामानिनि सायाव फज'यो, अब्लानो जों बेखौ गोथौयै गोसो होथाबनाय बुंनो हागौ। फरायसाफोरनि फरायनाय बिथिङावबो गोसो होथाबनायनि गोनांथिया बांसिन। जों मोनसे खामानिखौ जेसेबां गोसो होथाबनानै मावो खामानिया एसेबांनो मोजां जायो। जों माबोरै गोथौयै गोसो होथाबनो हागौ? जों जायखिजाया मोनसे खामानिखौ मावनो बा मावो लायोब्ला बै खामानिनि बाथ्राखौल' साननो नांगोन आरो गुबुन बाथ्रा साननो नाङा। गोसो होथाबनाया मोननै बाहागो दङ, गोसो होथाबनायनि सम आरो गोसो होथाबनायनि थाखो। जों जेब्ला सम हमनानै लारियै गोसो होनो हागौ बेखौ गोसो होथाबनायनि सम बुङो आरो जों जेसेबां गोथौयै गोसो होनो हागौ बेखौ गोसो होथाबनायनि थाखो बुङो। जेब्ला जों जायखिजाया मोनसे खामानि मावनो गोसो होयो अब्ला गोसो आरो मेन्टेलि दाजानो गोनां जायो। बेखायनो जों जेब्ला खायसे सम हमनानै गोसो होयो जोंहा मेंनाय फैयो, जाउनाव जोंनि गोसो होनाया खमायना थाङो। बेबायदिनो खमाय थांनानै मोनसे समाव जों एसेबां मेंहोयोदि जोंनि थाखाय गोसो होनाया असम्भब जाहैयो। बे समखौनो जों गोसो होथाबनाय सम बुंनो हायो। साफ्रोमबो मानसिनि गोसो होथाबनाय समा जुदा जुदा। खायसेया गोबां सम हमनानै गोसो होथाबनो हागौ, खायसेया एसेल' सम हमनानै गोसो होथाबनो हागौ। जेब्ला मोनसे आयदानि सायाव जों एसे बिबांनिल' गोसो होयो अब्ला जोंनि गोसो होनाया रेजें जायो। थामहिनबा बे जाबाय गोसो होथाबनायनि रेजें थाखो। फारसेथिं आयदानि सायाव जों आबुङै गोसो होयोब्ला जोंनि गोसो होनाया गोथौ जायो। थामहिनबा बे जाबाय गोसो होथाबनायनि गोथौ थाखो। बेबादिनो गोसो होथाबनायनि गुबुन गुबुन थाखो दङ। दा जों गोसो होथाबनायनि सम आरो गोसो होथाबनायनि थाखो बाहायनानै खम समनि मादाव बांसिन लेखा फरायनो हागौ बेनि बागै जोङो गोबां बाथ्रा सावरायनि। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। जुदि फार्स्टआवनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामना हो, जाहाथे नोंथांनि लोगो जाय स्टुडेन्टस लोगो बिथाङाबो जाहाथे नुनो मोनो। नों जेब्ला गोब्राब एबा गोदान लेखा मोनसे फरायनो लायो अब्ला जेसेबां हागौ एसेबां गोथौयै गोसो होनो नाजानांगौ। बेबादि खालामब्लासो लेखाखौ मोनथिनो एबा रोंनो गोरलै जायो। बेनि अनगायैबो लेखाखौ फोजोबनो खम सम नांगोन। फारसेथिं गोथौयै गोसो होआब्ला लेखा मोनसेखौ फरायना मोनथिनो एबा बुजिनो गोब्राब जायो आरो समाबो बारा नांनो हागौ। बेखायनो फरायनायाव जेब्लाबो गोसो होनाया मोजां आरो गोसो होआब्लानो फरायनो नाजायैयानो मोजां। मोजां थासारियाव नों जेसेबां सम फरायो बै गासैबो समावनो गोथौयै गोसो फज'नानै फरायनाया मोजां। नाथाय
जों जोंनि गोसो होथाबनाय समावनो लैथोआरियै गोसो फज'नो हागौ। बेनि उनाव जोंनि गोसो फज'नाया लासै लासै खमायना थांनानै मोनसे समाव बायलाङो। बेयो जोंनि फरायनायाव माबायदि गोहोम खोख्लैयो? साप'ज हमनानै ला नोंनि गोसो होथाबनाय समा 1 बा 2 घन्टा 1 निफ्राय 2 घन्टानि गेजेराव जानो हागौ आरो नों 5 निफ्राय 8 बाजिसिम फरायो मर्निंआव हमबाय फुंनि 5 AM निफ्राय 8 AM सिम फरायो साप'ज हमबाय। स' बे बिथिङाव नों 5:30 मिनिटसिमसो गोथौयै गोसो फज'नानै फरायनो हागोन। नों 5 AM निफ्राय स्टार्टिं खालामदोंब्ला 5:30 हालागै नोङो मोजाङै गोसो फज'नानै फरायनो हागोन बा स्टाडि खालामनो हागोन। बेनि उनाव नों लासै लासै मेंनो हमगोन आरो नोंनि गोसो फज'नाया खमायबोगोन। बेनि जाउनाव लेखाखौ फरायना मोनथिना लानो नोंनि थाखाय गोब्राब जाना फैयो। नोंनि गोसो फज'नाया खमायना फैनाय लोगो लोगो बै एखे बिलाइखौ फरायनो गोबां सम नांगोन। थामहिनबा एखे समान सम फरायना नों दानिया सिगांनिख्रुइ खम बिबांनि लेखा फरायनो गोहो गोनां जागोन। बिब्दिनो 2 घन्टासो फरायनायनि उनाव हमना ला 7 बाजिनिफ्राय नों फरायबाय थानायखौ मिन्थिनो एबा बुजिनो गोहो नां जानाय नङा। बे थासारियाव नों फरायनो गोसो जाब्लाबो हायै जालांगोन। बेनिफ्राय बारग'नायनि राहा गैया नामा? बे मोनसे कुइसन जायो। स' बेनिफ्राय बारग'नायनि राहाया थारैनो दङ। बेनिफ्राय बारग'नायनि राहाखौ जों आरोबाव सावरायबावनि। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, फुल नाय। जों मिथिबोबायदि गोसो होथाबनाय थाखो आरो गोसो होथाबनाय समनि गेजेराव एंगारलायनो हायै सोमोन्दो दं बा एंगारलायनो हायै सोमोन्दो दं। आं फार्स्टआवनो बुंदोंमोन जोंनि गोसो होनायनि जि पार्ट क्लास थाखो दं आरो टाइम दं गोसो होनायनि आरो बिसोर क्लास आरो टाइमजों मोननैजोंबो रिलेसन दङ। गोसो होथाबनाय थाखोआ जेसेबांनो गोथौ जायो एसेबांनो गोसो होथाबनाय समा गुसुं जायो। जाय गोसो होथाबनायनि थाखोआव फरायो बेजों गोसो होथाबनायनि समखौ मोनथिनो नांगोन। जों बे गोसो होथाबनायनि समखौ बाहायारि गोसो होथाबनाय सम होनना हमगोन। दा जों गावनि बाहायारि गोसो होथाबनायनि समखौ बायदि रोखोमनि दिहुनना लानो हायो। स' बेनि सोमोन्दै जों दा सावरायबावनि मा रोखोमनि जों बायदि रोखोमनि दिहुनना लानो हायो जों बेनि सोमोन्दै सावरायबावनि। स' नों मोनसे लेखा फरायनो लाबाय बा नों मोनसे लेखा फरायनो ला आरो घरियाव बेसेबां जादों दखरसे लेखायाव लिरना दोन। गोथौयै गोसो फज' आरो लेखाखौ बुजिनो नाजा। जेब्ला नोंनि गोसो फज'नाया खमायबोयो अब्ला लेखा फरायनायखौ दोननानै आरो घरियाव बेसेबां जादों नाय। बे समनिफ्राय लेखायाव लिरना दोननाय आरो समखौ दानख'ब्लानो नोंनि बाहायारि गोसो होथाबनायनि समखौ मोनगोन। बेबायदिनो बाहायारि गोसो होथाबनायनि समखौ दिहुनना लानायनि उनाव खामानिया गोरलै जानानै फैगोन। साप'ज हमनानै ला नोंनि बाहायारि गोसो होथाबनायनि समा जादों 1 निफ्राय 2 आवार्सनि गेजेराव आरो नों सिगांनि बायदि 5 AM to 9 AM सिम स्टाडि खालामो। नों 5 AM आव फरायनो आखायाव ला। 5:30 मिनिट्सआव सिगांनि बायदिनो नोंनि गोसो फज'नाया खमायबोगोन। अब्ला 5 मिनिटसोनि थाखाय फरायनायखौ बन्द' खालाम। बे समनि गेजेराव हायोब्ला ओजों ओजा बेरायग्लां एबा गुबुन खामानि माव, जेरै गिलाससे दै लोंनो हागोन एबा नोंनि खथानि मुवाफोरखौ एसे फानज्रायनो हागोन बायदि बायदि। नाथाय बे समाव फरायनाय बाथ्राखौ एसेबो साननो नाङा। 5 मिनिटसो जिरायना लानायनि उनाव नों फिन गोहो मोनफिनगोन। अब्लानिया फरायनाय जायगायाव
जनानै गोसो होथाबनो नाजा। नुगोनदि नों गोरलैयैनो गोसो फज'नो हादों। बिनि जाहोनानो जाबाय नों 5 मिनिट जिरायना लानायनि थाखाय नोंनि गोसो मोदोमाव गोहो फैफिनदों। दानिया फिन गोसो होथाबनाय समा जागायफिनगोन। नोङो गोथौ गोसोजों फिन 1 बा 2 आवारनि गेजेराव फरायनो हागोन। स' बिब्दिनो नों गोबां सम जिराय गोसो होथाबनानै फरायनो हागोन। स' जायफ्रा भिउवार्स, थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। नोंथांमोना जुदि नायनानै एसेब्लाबो मोजां मोनोब्ला बा एसेबाबो मटिभेट मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय। आरो लोगो मोनगोन गुबुन मोनसे गोदान भिडिअआव। जै बर' हारिनि जै, खुलुमबाय।